रां आजिलायो बाइक पाइलायो गारि पाइलायो नक खाइलायो जों गोरै तिप्रासा बिसिङो गोबां कुकनो अमहाय खाइबै दंमोन बिसिङो इनकाम सोर्स नो नायखांखेनो रबार्ट बाइक खाइबै दंमोन नो नुकजागो इनके रबार्ट चिनि बाङै बुसुबो इम्पोर्टेन्ट ओङै दंखाना पिया ओ रबार्ट न जों फालानि थांखांखेनो पाइफाइनाय नसि बुसुबो दाम चलै दं हनै दिनै हायजरावो सोंलायबाय मा दङै दङो बम हायजागा सगै दंखाना जों गोबां मा नो दुनियाव प्रडाक्ट नुलायबो फिया फालनाय नसि जों मा सोङो बुसुबो दाम हनै फिया रबारो खेनो आसु उल्टाङै थांखा जे पाइफाइनाय नसि मा सोङो बुसुबो हनै ताबो एग्जाम्पल बुजिनायलायनाय ताबो नायदि नों कायसा मबाइल बिलायनो नांजागै दंहा के मबाइल पाइनाय बाङै नों कायसा सब थांस दुकानो के दुकानो थाङै नों कायसा मबाइल चॉइस खायखा मबाइल चॉइस खायबै नों हामजागै नासनाय हिन्दी सना मने परेव खन नों फालना सोंला मबाइल बुसुगबो बायके सोंमानोसि बसु उल्टा न सायखना रखा बुसुग ताय अमो मोबाइल न चलाय तो नों न सासदि हाके मोबाइल क्लां थांसदि हनै नों पाइनि थांमारसिन फालनायसि नसु सोङो अंके बाहाय खायनाय नों ओ जे बने एक्जेक्ट प्राइस जे तंमने बने गोबां को करे सानाय ना कम को करे सानाय जत्तनो तिने हायो जों गोरै तिप्रासा बा गोरै बरक बिसिङो गलायखे भाखे मानाय न मानाय लायो के तमा ngैने तमा साजांनाय के बहायतेयैनो जोंनि उरबारबो जे बुरो चलाय दङ ओ बुरनि साय गोबां कुखोदो पाइफाइनाय रक जोंनो सावै दं ना क्लायखो साव ना अजंखो सावै दं ना जतनो क्लायसि मुसुगै दं के मेहनत ब्लेसिं सि गोबां खायै मा दङ आसायफोर चारानि सिमिनो बलं हावो चारा काय बुफां तरव आदर खायबै आसुक दर मा रावो फेरेवो सिट सोनावो फोरावो सावो थुं परे रेडी बुसु गोबां खरस खायफैखा ओ सिट सोनानि जरावो सफायनि बाङै आस गोबां मा के मेहनत खायबै रां खरस खाय सोनाय तै फायसि फालनि फरले गलाय कुक केसे जे प्राइस चलै त गलाय कुक केसे फालै मा दंलायबो बमा हाय जागा जों सगलायबै दंखाना हानि बांनो अमा हाय जागानो जों कायसा कायसा सल्युशन मा नायतुलायनो ओ प्रब्लेम ओङै दंमानि रंनो तैबै के जों सल्युशन ल तक बाके नायतुलायनाय गोबनो जों किसा बुजिनायलायनो आनि मते जे आं तिनि हायो जे आनि पर्सनली वान समनि बनो तैनि नों बा किसा शेयार खायनि मुसुगो ताबक जों जतनो सायमनो रबार बुरो फैसारै डेली अपडेट ओङै दं प्राइस गे जों जतनो सायमन फानो जों बनो जों नक दं तैनो नायनि बाङनो जिनि थानिव कोनो फेसिलिटी गैख गे जदि ओ प्राइस न बरक सरकार जे वान सो खांखेनो कायसे टीवी चैनल बा कायसे यूट्यूब नि चैनल लगो बरक डेली अपडेट फुनुगै जोंनो तंखांखेनो जों थायनै नाङो दे बरक न जे पाइनि फायनाय रक न बुसुबो दाम हनै नांयां खामो जों नुगै तंखा जों सायमन खांखे के जदि अम हायखे टीवी चैनल जों फुनुजक तंखे जिनि बाङै कायसा कायसा सल्युशन मान माने हाय ओंनाय दे इंया वान सौइनायले हनके ताबक जों साथाय कलायो दे कलाया जों रिक्वेस्ट खायथाय बा डिमान्ड खायथाय कलाय दे कलाया जोंनोबो चैनल नि सिमि राबार प्राइस फुनुक दे हनै सरकारनि थानिबो कमेन्ट खाय सायखना रदि ओम हाय टपिक ओ टपिक न जों साथाय कलायो दे कलाया जदि नों कलायजागै तंखा बा नांजागै तंखा ओंखेनो कमेन्ट खायमैनि बिसिङनो शेयार खायबो जिनि तिप्रा सारनो कायसा कायसा एवार्ड देखायलायमोनाय जिनि राबार न तै बसिनि इनकाम सोर्स बेलायनि कतर न तैबो एवार्ड खायबो बसकां सालगो अमायखे जाते जों जिनि मानै जोंसि उ जिकनि सिमि कायबै बरै तरै आदर खायबै ओङै बुफां तरवै बतै कारेवै जोंसि राबार सिट सोनावै रेडी खे तंलै तंमोन आसु कष्ट खाय फाय रेडी खायमोनसि फालनि फरले बैनोसि बुसुक ताग्रा बार चलै दं सोङै मा दं बुसुक सिनि बाङै कायसा वान सनायखौ बमा हाय जागा सगै दंखाना को ओम हाय मानै रनि जों यगलायने यादे जदि ओ डिमान्ड खायबै जदि सक्सेस ओंखांखेनो गोबां खायथाय ओंजाखांखेनो शेयार खायबै जतनो जों एवार्ड खालायबेनो चिन्ति प्रासानो आसु खेना हामबाय मालायलेने नेक्स्ट भिडियो लाभ यू।